दिनैनि मोनसे जारिमिनारि सान जे बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि मुंख्लं आरो सुजित नार्जारिनि जे मुंख्लं जानायनि 30थि मुंख्लं सान बे मुंख्लं सानाव बयनिसिमबो जोंनि बर' माहारि आरो गासैबो मुंख्लंनिसिम आंनि सिबिनाय खुलुमनायखौ बावहरबाय आरो दिनै तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बे जे बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि मुंख्लं बे गिबि मुंख्लं सुजित नार्जारिनि मुंख्लं सानखौ लानानै दिनै फुंनि फिरफिला बेरायनायनिफ्राय आरो लोगोसे सुजित नार्जारिनि मुसुखायाव बिबार बावनानै आरो सावरायनाय बे हाबाफारिखौ लानाय जादोंमोन आरो जों बयबो मिथिगौ बर' माहारिया जुजिनानै फैनाय मोनसे हारि आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे मोनसे हांख्रायनायाव 1987 मायथाइनिफ्राय 2 मार्चनिफ्राय जागायनाय आलादा रायजोनि बड'लेण्ड सोरजिनाय बे आलादा रायजोनि बड'लेण्ड सोरजिनायनि जे सिमांजों दिनै बर' माहारिनि थासारिया बर' रायजो राजानि थासारिया जे आथालाव सौफैदों बे जोंनि फिथाइ आरो दिनैनि समाव जों बयबो मुंख्लंखौ गोसोखांनांगोन नाथाय बेखौ जोङो साननानै लानांगोन जे बै समनि जि दाबि जोंनि गोनांथि आरो बे आन्दलनाव ओंखारनानै 5,000निबो बांसिन मुंख्लं जानायनि गोनांथिया मामोन आरो बेहाय मा जोंनि दाबिफोर दंमोन जोङो मिथिगौ 92 चार्टार अफ डिमान्डआव जोंनि सोलोंथाइ बिथिंखौ लानानै जोंनि समाज बिथिंखौ लानानै जोंनि रांखान्थि बिथिंखौ लानानै जोंनि हा हुनि बिथिंखौ लानानै दाबिनाय दंजोबोमोन आरो बेखौनो जथायै आलादा रायजो दाबि खालामनाय दा नैबेफोर जे हा हुनि जे मोनथाय जोंनि नैबे BSc BTC दा BTR जाफैनायनि थासारियाव जोंनि हा हुनि थासारिया मा जानानै दं जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि ओनसोला माबायदि जानानै दं रैखाथि जादोंना जायाखै बेखौ हमथानानै लाखिनो हादोंना हायाखै बेखौ जोङो नायफामनायनि दरखारा दङ दिनैनि दैदेनगिरि दिनैनि समाज सिबियारि जोंनि दिनैनि राजखान्थि सरकार गासैबो लोगो नांनानै बे 6 सिडिउल जे जों मोन्दों 2003 मायथाइयाव आरो बिनि पावार एन्ड फांसन बेजों जों बेसेबां मावनो हायो बेजों जों मा मावनो हायो आरो 2020 मायथाइयाव BTR रेकर्ड जादों बेजों जोङो आरो मा मावबावनो हायो आरो जे मुंख्लंफोरनि जे सिमांखौ जों बेसेबां गाबथानानै जोंनि माहारिखौ गेरेमसा माहारि दानो हायो बेखौ जोङो नाजानांगोन सोलोंथाइ बिथिङाव समाज बिथिङाव दिनै समाज बिथिंनि थासारिखौ जों जुदि नायोब्ला दिनैबो जोंनि लाइमोनफोरा गुबुन हारिजों बुथारजानाय नासयजानाय बे थासारिखौ जोङो जेब्लाबो निउस मिडियानि गेजेरजों नुयो दा बिनिफ्राय सांग्रां जानांगौनि दरकार दङ जों माने जोंनि लाइमोनफोराबो गावनि लाइफखौ गावल' साननानै लानाङा जाहाथे आंनि लाइफ आं मिथिगौ बेबायदि माने मेन्टेलिटिजों थाङोब्ला माब्लाबा सोरजों माबा खैफोदाव गोग्लैगोन अब्ला बोखांफिननांगौआ गोब्राब जागोन दा दिनैनि बे साननैनि गेजेराव 2 लाइमोन जिउ खहाखौ जों नुबाय दा बेनि आन्दोआव बिनि गोरोन्थिया सोरनि बेखौ बिजिरनांगोन आरो बिनि थाखायसो मुंख्लं नामा जोंनि सुजित नार्जारिमोन बायदि जोंनि गायदे हेलेनामोन बायदियासो बिनि थाखाय जोङो मुंख्लं जादोंमोन नामा दा दिनैनि सोलोंथाइ बिथिङाव फोरोंगिरिनि जेंनाफ्राय लानानै फरायसालिया थैलांनायनि लामायाव जाय फरायसालिनि थाखाय जाय बिजोंनि थाखाय जोङो आन्दलन खालामबाय बिजोंनि थाखाय अमलाराम शिबराममोन मुंख्लं जालांबाय आरो बे बिजोङा दिनै गोजौ आथालाव मोनफैबाय दिनै बे बिजोङा दिनै मार्जार जानाय एमालगामेसन जानाय बे थासारियाव सफैबाय बिनि थाखायसो मुंख्लंफोर नामागोन जों बेखौ रिथिंकिं खालामनांगोन जोङो सानफिननांगोन बे सोंथिफोरखौ गोसोआव लानानै जों खामानि मावनांगोन समाज बेबस्थायाव दिनै जौ जुवा ड्राग्सनिफ्राय लानानै ड्राग्सआ गोबां न'खरखौ खहा खालामबाय दिनै जोङो BSc BTC मोनबाय दा BTR मोनफैबाय सरकार थाबाय होननानै जों जुदि जानला मानला गावखौनो आलाय आथानि खालामनानै लायोबा गावखौनो अभारद्राय फ्रि माने फ्रिडम अफ स्पिच होननानै ससियेल मिडियायाव नांबां जाबां जायफोर भाषाफोरखौ जों बाहायथावा बेखौ भाषाखौ बाहायोब्ला बे जोंनि माने दिनैनि समाव जे बै समाव 5,000निबो बांसिन मुंख्लं जानायनि दाबिया बेसोमोन नामा मोनसे सोंथिया फैगोन दा बिनि थाखायनो जों बे समावनो सांग्रां जानांगोन आरो मुंख्लंफोरनि जे सिमां गेरेमसा माहारि दानाय बे गेरेमसा माहारि दानायाव दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लायबो हाबा मावलांगोन सोलोंथाइ बिथिं समाज बिथिङाव जों जेब्लायबो सांग्रां खालामनो थाखाय जोङो जेब्लायबो खामानि मावदों नाथाय जोंनि गारजेन जोंनि ओनसोलनि दैदेनगिरि जोंनि बिमा बिफा आरो लाइमोनफोराबो बेहाय सांग्रां जाफानांगोन